थाबायनांगौसो दा बेयाव ओंखारनानै जोंना बेटारिया गारिया चार्ज गैलानो उपाय गैया। हेल' लोगोफोर नोंथांखौहाय दिखुंस्टप फिन खेबसे बरायबाय। जों दा फुजानिफ्राय थांबावदों दाखालि जायगायाव नङा दिनै बेलेगाव दंफाय आङो दिनै गुमिलानाव फैदों आङो ओमफ्राय गुमिलानिफ्राय थांसै रुपुयाव थांगोन दिनै रुपुयाव एसे मोजांसिन जाथारना ओंखायनोथ' दा नायनो थांदों ओमफ्राय दाखालि गारबाय आरो नै दाखालि बायनाया जन्थाया ओमफ्राय नै हमफैना नै ओमफ्राय गस्लाखौ एसे बेलेग गानदों आरो गस्लाखौ बे गांसे गानाखै दाखालि गाननायखाय बेखौनो एसे गुफुर नुनायखाय गानदों आरो लानाय ओरै नायदों एसे गुफुरखाय गानबाय नै बे गस्लाखौ गाननो होनना लाबोदोंमोन आरो दा गानथ'ला बेखौनो गानबाय नै खनसे नायफिनदो नै याव गुफुर वाइट एंगेल जाबाय आरो वाइट मेन या सोरबा मोदायना गिना खारबा दा आंखौ नुबाथाय आरो ना नै गारियाव गाखोबाय बेटारि गासिदोंमोन आरो एसे जायगाया गोजानथार फिसानिफ्राय गोजान जायो ओंखायनो बेटारि गारियाव गाखोनानै नानिबो दं नै नानि माव थांदों नों माव थांदों मारा थुर फुजारिनो लामाया इदि आरो थाबायनांगौसो दा बेयाव ओंखारनानै मानसि गाखोबा गिनांगौ आरो ना ओंखायनोथ' ओंखारदो एसे दलं दं आरो बिनि दलङाबो एसे बयाथार आं आगोलो भिडिअ खिन्थिदोंमोन आरो मानासाव थांनायाव नोंथांमोना नायदोंबा नुखागोन जानांगौ बेनो लामाया मार लेथ्रा आरो नै ओंखारनांगौ मानसिफ्रा अन्थाइ गोजा दलङा एसे बैखिया बारनानै बया आरो ना नैखिनि एसे मोजां माबा बै बारनानै बया र' बारनानै खोन्थिगोन आरो बारनानै खोन्थिगोनथ' गाखोफिनबाय गाखो जायोनो आरो दलङाव गाखोबाय ओमफ्राय बैखिया लामा खोन्थिनो आङो लामा गाज्रि जानाय खेनसे खोन्थिनोसै बेयावनो मार मानसि थांदो आरो बयथ' मानसि जागोन बायथामोनदांथ' दा फुजा सोलियाव भिडिअ लायनो हायाबो जानो हागौ आरो ना ओंखायनोथ' खोन्थाखाबाय आंना लाजियो नालाय मानसि नुबाथाय खोन्थाखाबाय आरो बार लानायाबो जानो हागौ दा फुजा सोलियाव नै फिसा लामाफोरखौ नाहरदो नै मोजां नुनाय नङाबो जानो हागौ नै जोंहा ना गैया नै ओइ मिउ थेन्थ'बाय नामालै जोंना बेटारिया गारिया चार्ज गैलानो उपाय गैया दा आरो गंसेखौ लिंहरदो आरो बेलेग गंसे बा नेनांसिगोन दसे नै दा बेलेग गारियाव गाखोफिनबाय आरो थांगासिनो खैथायाव मोनहैगोन मिथिया जायगा मोनफैबाय दागाव गारियानो गारि साइकेल स्टेन्ड नै बेखिया फिल्म खोन्थिबाय आरो ना टिकेट दाननायनि बिसोर मार थाब खोन्थिनो दा 9ता जाबाय ओंखायनो खोन्थिबाय Nah ini si jualnya utar lah.
मार मानसि जाखादों नै मेथाइ दखानावबो मेथाइ दखाना मोनदोंमोन आरोना ओमफ्राय नै रेकर्डलायनाया मानसिफ्रा मार मानसि जादों नै दा जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय गारिखौ नेगासिनोयाव बारा भिडिअ लानायासै आरो मानसिफोराथ' जि जाखादों आरोना मार मानसि आरो